आयु सुमब्राम फिथाइ मासे गिदिर जाखो दानोलाय नायलाय नै लोगोफोर जि गिदिर गिदिर नै सुमब्रामा गोजा जादना इयो नै बादालि जाख्लाबाय नै बाबुनाबो गिदिरथार दिब्बियानाबो नै नै आरो हानबावगासिनोसो नै बे आं केमेरा लानाय मबाइला मोजां नङालै बेयो जाथारा मोनबावबाय नों मोखां होननाया थ'दो सुनानै जाहैनोसै थ'दो सोरबा लाथ'दोंमोन आंनिखौ सोरबा लाथ'दोंमोन आंना फिसासोमोन नायलाय नै बेसो आंना नै गावख्लाबनाय इसको ही खाऊंगी मैं अभी ठीक है इसको इतना अच्छा है ये लाल क्यों है बाबू ये क्यों लाल है बोलो हिंदी बोलो बोलो ना ये नहीं बोल पा रही है मेरा मोबाइल कहाँ है देखो मेरा मोबाइल तो हाथ में मोबाइल कहाँ है पूछ रही हूँ लेकिन मोबाइल से तो कैमरा में शूट कर रही हूँ ना बुलेट कर गई की देखो बैटरी भी लो हो गया